नोंथांमोन मान गोनां हाग्रामा महिलारि सारा बुङो बिटिआर सोदोबखौनो खोमोरनो ठीक आछे ना आरो लोगोसे बिथाङा बुङो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेयो बिथाङा नोंसोर दा बिकेडब्लिउएस हाबखा नङाब्ला नोंथांमोना आसामावनो थानांगोन नोंसोरो बिटिआरआव माब्लाबाबो हाबा आरो आं बिटिआर रेकर्डखौ माब्लाबाबो इमप्लिमेन्ट खालामा होननानै मान गोनां हाग्रामा महिलारि सारा बुङोमोन गोबां सिगिसग सिस्टेम माने इनडाइरेक्टलि बड'लेण्डआव थानानैबो बेबायदि बिथाङा खालामदोंमोन रायजो राजाफोर दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन बिथाङा जे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबा होनदों दा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव हाबबाय बिनि सोमोन्दै बिथाङा मा बुंगोन आरो लोगोसे नैबे बाथ्राखौ कुइसनखौ सोफादेरनो लुबैयो आं मान गोनां हाग्रामा महिलारि सानसिम रायजो राजाफोर बिथाङा मा हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जे समस्ति जागोन बेवहाय बोरैहाय गावनि बिथाङाथ' सासे राजखान्थि जाबाय नङा होमबा थ' बिथाङा गावनि राजखान्थि हिसाबै माने राजखान्थिगिरि हिसाबै बिपि पार्टिखौ बिथाङा उवां खालामलांनो थाखाय बारायलांनो थाखाय मा हिसाबै बिथांमोना फैगौ इलेक्सनावहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि समस्तियाव थांनानै भट बिहैगोन मानगोनां प्रमद बर' साराबो थाङोब्ला बेवहाय खेबब्रै गाहामल' प्रग्राम गानांगोन समस्तिया मोनब्रै जायोबा खेबब्रै मोनबा जायोबा मोनबा मोनथाम जायोबा मोनथामल' खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' सारा बेयाव प्रग्राम खालामाबाबो केम्पेनिं खालामाबाबो बिथांनि दैदेननाय सरकार एबा इउ पिपल पार्टियाव भटआ फैगोन बे गेरेन्टि रायजो राजाफोर गेरेन्टि जुदि हाग्रामा महिलारि सारा लाख लाख थाखा क्रर थाखा गारैबाबो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोखौ बिथांमोना थैनि गोसोखौ बायनो हाया मानो होनना बुङोब्ला बिथाङा गोबां गाज्रि सोंगारिखाबाय आरो बिथाङा गोबां गाज्रि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेखाबाय स' बे हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बिथांखौ माफ होनाय नङा निमाहा होनाय नङा समस्तिबो जागोन आरो लोगोसे इलेक्सनबो जागोन बे समनि बाथ्रा नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार खुंथाया जे एसेबां मोजाङै जे गावनि सरकार खुंनाय समावनो सिमाखौ बारायबाय आरो लोगोसे बिथांनि सरकार खुंनाय समावनो खम समावनो 3 बोसोरानो जाबावाखै रायजो राजाफोर 3 बोसोर जाबाय 2 बोसोर रानिं जागासिनो दं मिथिबायना माने 3 बोसोर जासिन आरो जेनेबा जाथ'वाखै डिसेम्बर मोनहैबाथाय जागोन आरोना स' बे समावनो बिथाङा गोबां खामानि मावबाय गोबां लामा दालां बेफोरखौ होन सुपार 50 मिशन बेफोरखौ होन बिटिआर रेकर्डनि माखासे दफाफोरखौ होन मा होनदों बिधान सभा माने सरि आसाम एसेम्ब्लियावहाय बर' रावजों रायलायनाय बर' रावजों लिरनाय आरो लोगोसे हाई सेकेन्डारियावहाय आर्ट स्ट्रिमावहाय दिनै बर' रावजोंनो फरायनो हानाय मानाय गोबां खेथ्रआवहाय रायजो राजाफोर सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि गोबां बिथिङावहाय बुंनो थाङोब्ला मानगोनां प्रमद बर' सारनि जे खामानि मावनाय सुंद' समावनो बिथाङा गोबांखिनि खामानि मावबाय जुदि नोंथांमोनहा रुजुयोब्ला 17 बोसोरजों 17 बोसोरजों जुदि नोंथांमोना रुजुयोब्ला 17 बोसोर बिथाङा मोनबाय दासिमबो बिथाङा बुङो बर' सुबुंफोरा गोबां हा मोननांगौ दं होननानै अब्ला 17 बोसोराव बिथाङा मा खामानि मावखो दिनै बर' हारिनि थाखायनो बिथाङा हारिनि मोनथायनि थाखायनो हानि मोनथायनि थाखायनो गोबां मुभमेन्ट खालामदोंमोन नाथाय बिथाङा सरकार दानाय लोगो लोगोनो बेफोरनि बिथिङाव खामानिखौ बांसिन मावनांगौ बिथाङा मा खालामनो थानायमोन दिनै दासिमबो बिथाङा बुङो बर' हारिनि सुबुंफोरा गोबां हानि मोनथाय मोननांगौ दं होननानै नायदो नोंथांमोना बेयावनो प्रुफ दङ नोंथांमोना बेयावनो प्रुफ मोननो हायो नोंथांमोना रायजो राजाफोर जे बिथाङा जेबो खामानिखौनो मावाखैमोन दिनै मानगोनां प्रमद बर' सारा सरकार दानाय लोगो लोगो बोसोरसेनि गेजेरावनो हा मेला बायदिसिना खालामनानै गोबां बर' सुबुंफोरनो हानि मोनथाय होबाय हानि मोनथाय रानना होबाय सनितपुराव रानना होबाय बिश्वनाथाव रानना होबाय एफआरसि जायफोरा फरेस्ट एरियायाव थायो बेफोरबायदि गोबां राननानै होबाय दिनैहाय बिथाङा बिटिआरआव बिटिआरनि चिफ हिसाबै बिटिआरनि सुबुंनोल' हा रानना होआखै बिथाङा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनोबो हा रानना होदों मानगोनां हाग्रामा महिलारि साराथ' बेस्थ' सुइमिं पुल बानायनाय गावनि रेस्टुरेन्ट गावनि बिजनेस ओरै बानायनायाव बेस्थ' बिटिआरनि बा बिटिसिनि बायजोनि रायजो राजाफोरखौ बिथाङा बावगारना दंमोन मा हिसाबै बेखायनो बुंदों मा हिसाबै बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि थांनानै समस्तियावहाय थांनानै बोरैहाय भट बिहैगोन बिथाङा फुरा लाइफ टाइमसो जाबावगोनदां भट मोननाय नङादां बेयाव देरहानो हानाय नङादां साफा सानै सोरबा 10-20 हाजार थाखाजों बायजानानै भट मोननाय बेखौ आं बुंनो थाङा स' बिथाङा लाइफ टाइम मोननाय नङा बायदि मोनदां मानो होनबा ओरैबायदि नासयदोंमोन बिथाङा आउट अफ बिटिआरनि सुबुंफोरखौ जि 17 इयार्स सरकार खुंनाय समाव बेसेबां सुबुंफोर थैदों ना होमबा दाङाबाजि जालायनानै जातिबाद फाइटिं जालायनानै दानि नैबे 2 बोसोरनि गेजेराव बिदि जातिबाद दावराव जादों नामा जायाखैना
जाय रुंसारि जादों सोरबा माबा मोनसे जादों बिथांमोननि गोरोन्थियाव खामानि मावनायनि थाखायसो बिथांमोननि गेजेराव जादों आरो जाय दायनिगिरि बिथांमोना साजाबो मोनखादों बिथांनि आं मोनसे बाथ्राखौ नैबे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिथांनि सरकार खुंनाय समावहाय बेबायदि जाथाय जायोमोनब्ला 24 आवार्सनि गेजेरावनो सोरखौबा बेबायदि दायनिगिरिखौ एरेस्ट खालामफेरदोंमोन ना